हाय लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों जिउस दैमारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भिलेज सरनपारा। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो, ओमफ्राय बर'जों बर' बयबो सापर्ट होलायलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ बेबायदि नेवसिलाङामोनब्ला दिनै आं बेबायदि गोसोआव दुखु लानानै, मेगनाव मोदै लानानै हर सान दुखुजों गफबना थानाय नङामोन। आं नोंनो आंनि गोसो गोरबोनि गोथार अननायखौ होदोंमोन, नाथाय दिनै आं बे अननायखौबो गोसोआव थफ्ला जुना दोननांबाय। थेवब्लाबो नोंनि अनगा आंनि गोरबोआव रावनिबो जायगा गैया सना, रावनिबो जायगा गैया।